जायो दिनै मादार्स डे ना मा होनना बुङो जायफ्रा बिमा बिफा दङ बिथांमोना गोजा लागोन आरो जायफ्रा बिमा बिफा गोमा जाबाय बिथांमोना गुफुर गाबनि बिबार लागोन आरोना दिनैनि बे सानाव आंबो गोजा लाबाय मानो होनना बुङोब्ला जोंहा मादार फादारा दङ दाबो जोंजों लोगोसे बेनिखायनो गोजा बिबारखौ आङो लाबाय आरोना लोगोफोर गोजा बिबार लाबाय नोंहा मा मादार फादार दङ गैया ओइ गुफुरखौ लादोंमोनलाय सुनो डिस्टार्ब जागोन बियो सासेयाव आरो गुफुरा थालागोन आखायावनो लादों आंबो बिबारखौ लाबाय मानो होनना बुङोब्ला ओमफ्राय आरो दायो आङो सिङाव हाबलांनोसै जोंहा दिनै बेयाव मा होनना बुङो बिमा बिफा सिबिनाय सान बे सिबिनाय सानाव माबायदि हाबाफारि जायो आङो बेखौ दिन्थिलांगोन आरोना लोगोफोर दे नायलांबाय थादो जोंहा नैबेयावनो
Dini Ima Sivinai Din Wednesday आरो बेखौ अकल ख्रिस्टानफोराल' पालन खालामदों बे नङा बुहुमनाङै सेकुलारलि जायफ्रा ख्रिस्टान नङा जायफ्रा यीशु ख्रिस्टखौ फोथायाखै बिथांमोनाबो दिनैनि बे दिनखौ मे मासनि सेकेन्ड उइकखौ बे मादार्स डे हिसाबै खुंनाय जादों आरो खुंदों जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सनासो मादार्स डे मातृ दिवस मातृबिलाको दिवस नङा मातृ दिवस तारमाने आंनि आइनि दिवस माने सिंगल पार्सन मादार्स तारमाने आइ हारसिं आंनि आइनि मादार्स डे जों बेखौ पालन खालामबोदों जेब्ला अहमाव आसाम सिफि लाबोबाय 1950 सनाव 1950 सननि उननिफ्राय जितु मंगलदै ख्रिस्ट उद्यहुमति स्थापन जाबाय रेभारेन्ड कालासन मोसाहारिनि नेतृत्व बे दिननिफ्रायनो दिनैसिम 74 बे ख्रिस्ट उद्यहुमति CE इन्डेभार होनना मोनसे दोङो आरो बे CE इन्डेभारा बे 1950 सननिफ्राय दिनैसिम 74 यार्स बे मादार्स डेखौ पालन खालामबोदों फैगोन बोसोराव मलेसिया 75 यार्स डायमन्ड जुबिली पालन खालामनो थांगासिनो दं काउन्सिलाव आलोचना खालामनानै बे मादार्स डेखौनो पेरेन्टस डे खालामनाय जाबाय बाइबेला बुंदों तुम्हार पितृ मातृ नामबो जिहेतु आरो गोबांनिफ्राय बेबायदि अबजेक्सन फैबाय बितर्क फैबाय मादारल' नङा बिमानि सिबिनायल' नङा बिफाखौ लानांगौ बेनिखायनो जोंनि फबाया जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सना बेखौ इन जेनेरेल हिसाबै बिमा बिफानि बेबायदि दिबसखौ खुंनाय जादों किन्तु दिनै जों जितु स्टाइलाव जोङो दिनै मादार्स डेखौ खुंदों सरासनस्रा हिसाबै बियो जों बिमाखौसो बारा बहननाय जादों मानोना आं जेब्ला बेयाव माबादों गेजेराव हाबना नायदों अब्ला जोंहा भलन्टियारफोरा आंनि बिनानावफोरा बा बिफांफोरा आंनो बेयाव बे माबाखौ होबाय बे गुफुरफोरखौ होबाय आरो सोरनोबा गोजा होदों आरो बिनि ओंथिखौ जों गासैबो मिथियो मानोना बे मादार्स डेआ सासे आइजोनि सासे बिस्वाहि आइजोनि साननाय हनायजों चिन्ता धाराजों बिमानि एक्टिभिटि बिमानि अननाय बिनि गासै केरेक्टारिस्टिक्सफोरखौ स्टाडि खालामनानै बिनि अननायखौ
आंनि अननायखौ आं अटुट लाखिनो हागोन एभारलास्टिं खालामनो हागोन हाउ आइ केन एभारलास्टिं माय मादार लाभ आंनि बिमानि अननायखौ आं माबायदि हिसाबै एभारलास्टिं खालामनो हागोन बेखौ साननानै सासे आइजोआ थांनाय 1922 मायथाइयावनो बेखौ आमेरिकानि फिलाडेल्फियायाव थानाय आन्ना जार्भिस होनना बुंनाय सासे आइजोआ बेखौ स्थापन खालामदोंमोन जेब्ला बिनि बिमाया थैदों 1922 आं निजे बिमा 1922 आरो जेब्ला बिनि बिमा एनरिच सार्भिस जेब्ला 9 मेयाव जन थैदोंमोन बिनि बिमाया आरो बे 9 तारिखखौनो मे मासनि 9 तारिखखौ अर्थात सरासनस्रा हिसाबै मे मासनि सेकेन्ड उइकखौ लानाय जादों आरो बेखायनो जों पेरेन्टस डेखौ बोसोरनि माबा मोनसे गेजेर जुलाइ मासाव बा उनथिं अक्ट'बर मासाव बा डिसेम्बर मासाव जों पालन खालामना लाफानो जोङो होखानाय दिन बायदि मोनसे एकर्डिं टु दा माने हिस्टरि बे हिस्टरि बायदि हिसाबैनो माने सेकेन्ड उइक मे जों पालन खालामनाय जायो मानोना एना सार्भिसनि बिमाया मे मासनि सेकेन्ड उइकआव थैदोंमोन आरो बे थैनाय दिनखौनो बे मादार्स डे हिसाबै खुंनो लादों दिनै जों बे एना सार्भिसनि जिथु आइडिय'लजि जिथु सिन्ताधारा बिनि जिथु साननाय हनाय जों बेखौ दिनै जों गोसोखांनि गिबियावनो आं उल्लेख खालामदों जे मातृ मृत्यु होवार 5-6 বছৰমান লাগিল এই মাতৃ দিৱস বা সেই দিনটো বিভিন্ন ঠাইত প্ৰচাৰ কৰিবলৈ এই বিভিন্ন ঠাইত এই কথাটো তাৰমানে জনাবলৈ প্ৰচাৰ কৰিবলৈ 5-6 তেনেকৈ বছৰমান লাগিল আৰু ইয়াৰ অৰ্থ হ'ল যিবিলাকৰ মাতৃ নাই যিবিলাকে তেনেকৈ আজি পেৰেণ্টছ ডে মাতৃ দিৱস পালন কৰিছে তেওঁলোকে বগা বুজি দিয়া হৈছে বগা ফুল লোৱা হৈছে বগাটোৰ অৰ্থ হ'ল এইটো গোন্ধাই আছে এইটো তগৰ ফুল হয় এইটো গোন্ধাইছে কিন্তু এইটো ৰঙা নহয় সেইকাৰণে যিবিলাকৰ মাতৃ ঢুকাইছে মাতৃ নাই মাতৃহীনাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে বগা এনেকৈ ল'বলগীয়া হয় যদিও এইটো হয় তাৰ টেষ্ট নাই বগা মানে তাৰ টেষ্ট নাই কিন্তু টেষ্ট নহয় তাৰ গুণটো আছে আৰু যিবিলাকৰ পিতৃ মাতৃ জীৱিত তেওঁলোকে ৰঙা ফুল দিয়া হৈছে তাৰমানে তাৰ পিতৃ মাতৃবিলাক এতিয়াও জীৱিত আৰু সেইটো আমি এনেকৈ লৈ থাকোঁ আমাৰ মাতৃ দিৱসত লৈ থাকোঁ মোৰ যেতিয়া মাতৃ মোক ঢুকাইছিলে মই তেতিয়া ঘৰৰ ওচৰত ঘৰৰ নঙলা মুখত মই এটা তগৰ ফুল ৰুইছিলোঁ আৰু সেই তগৰ ফুল এপ্ৰিল মাহৰ শেষৰ ফালে ইমানকৈ ইমান গোন্ধাই এতিয়া গোন্ধাই আছে আৰু মোৰ একেবাৰে চৰ্দি লাগি যায় গোন্ধাই কিন্তু কাটিবলৈ কয় নহয় মোৰ মাতৃ যিদিনা যি বছৰত মৰিছিল आंनि आइया जि बोसोराव थैनायमोन आं बे तगर फुलखौ गायना दोनदोंमोन आरो दिनैबो मोनामबाय थायो दिनैबो दुलुनि हायबाय उन्दै गथ'फोर फैबाय आब' फुल लांनो बोसोरे आंनि बे तगर फुलखौ लाङो दिनै मातृ दिबसनि दिनाव आरो एखे मोनामफुङो आरो बे मोनामफुङो आइया गैयाब्लाबो आइनि अननाय आइया आंनि प्रति जि खालामबाय जाहाथे सल' माबा बुंबाय रन्थाइ फोलांबाय आइनो मोनसेबां अननाय बेखौ माबाबाय सुजुनानै जोंनि बिमाखौ मान होनाय हिसाबै गथ'फोरा माबाबाय ঠিক সেইদৰে যদিও আজি মা নাই মই আজি দুৰ্ভাগ্য মোৰ যে মা মোৰ ওচৰত নাপাওঁ আজি মা ওচৰত থকা হ'লে মই ক'লোহেঁতেন মা এয়া তোমাৰ কাৰণে মই ব্লাউজ এটা আনিছোঁ মা ইয়াৰ কাৰণে মই অগ্ৰণ দখনাল এটা আনিছোঁ নালাগেও উপায় মোৰ অজস্ৰ আছে তথাপিও মই আজিৰ দিনত আনিছোঁ তোমাক সন্মান কৰিবলৈ সেই সুযোগ মোৰ কৈছে নহয় মোৰ যোগেদি নহ'ব কিন্তু মোৰ মাতৃ নাই মোৰ পিতৃ নাই আৰু সেইকাৰণে পিতৃ মাতৃ নোহোৱাবিলাকক দুৰ্ভাগ্য বুলি কোৱা হয় অসমীয়া ভাষাত যি নহওক আমি আমাৰ সভাপতিয়ে কথা এটা মানে পদ এটা পৰিলে লিপি শ্বেয়াৰ কৰা পিতৃ মাতৃ সন্মান কৰা Down in my heart to stay, and I'm so happy, so very happy. I
Oरै उनथिं Dia talang toro. Ra line thagre. Saksi menakai. Baik, singnya menakai.
ओरैनिफ्रायनो होबोदो mana ibu tu tengah Asa kalang dera mo pwede magpangasi.